खुलुमबाय गोजोन फुंबिलि गासै खौरां नायगिरिफोरखौ बरायबाय लोगोसे चेनेलखौ साबस्क्राइब खालामगोन होननानै आं साफ्रोम नायगिरिफोरखौ आसा खालामबाय। दानिया फैदो खौरांखौ जागायदिनि। सेल्फि लानायनि जाहोनावनो सासे सुबुंनि जिउ खहा। सेल्फिनि थाखायनो हितेश सलिहा मुंनि सासे लाइमोना जिउ खोमानो गोनां जादों होननानै मिन्थिनो मोननाय जादों। उदालगुरि जिल्लानि भैरबकुन्द पिकनिक स्पटनि धनस्री दैमानि दै दाहारजों बुखारलांनायावनो टंलानि दारुखाका थराबारिनि 37 बोसोर बैसोनि हितेश सलिहाया जिउ खोमानो गोनां जायो। दै दाहारनि गेजेराव गिदिर अन्थाइयाव सेल्फि लानो थांनायावनो दैयाव गोग्लैनानै हितेश सलिहाया अबथिरायै जिउ खोमानांगौ जायो होननानै मिन्थिनो मोननाय जादों। सासे बर' सेंग्रा गोमानायनि खौरां। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय पलासगुरि गामिनि थागिबि हितेन्द्र कुमार ब्रह्मआ थांनाय 10 बोसोर सिगांनो गुबुन जायगायाव खामानि मावनो होनना न'निफ्राय ओंखारलांदोंमोन। नाथाय दिनैसिमबो बिनि जेबो खौरां मोननो हायाखै होननानै मिन्थिनो मोननाय जादों। बेनिखायनो हितेन्द्र कुमार ब्रह्मखौ सोरबाफोर बबेयावबा नुसनबायोब्ला 9707871549 जानबुं नम्बराव खौरां हरनो थाखाय न'खरनि सुबुंफोरा गुरैयै खावलायहरदों। सराइदेवनि बरहाटआव लामानि मोनसे गिख्रंथाव जाब्रबथाय। बे जाब्रबथायाव 3 लाइमोनफोरनि जिउ खहा जादों होननानै मिन्थिनो मोननाय जादों। जाब्रबथायाव गौरब तुडु, सुरज भौमिक, थाकुफ तपन मुंनि लाइमोनफोरा जिउ खोमानो गोनां जायो। गुबुन फारसेथिं आरोबाव सासे लाइमोन सेंग्राया बे जाब्रबथायावनो गोब्राबै जोखोम जायो, जायखौ आथिखालाव खैफोद गोनां थासारियाव फाहामथाय होगासिनो दङ होननानै मिन्थिनो मोनदों। बे सुबुंनि मुङानो जादों पंकज। बे जाब्रबथाया धनेकना साहा बागाननि तिनिआलियाव जादों होनना मिन्थिनो मोनदों। बाइकआव फैनाय सेंग्राफोरा लाखिना दोननाय ट्राकआव सौग्रावनानै बे जाब्रबथाया जायो होननानैबो मिन्थिनो मोननाय जादों। एसएफनि फारसेनिफ्राय मोनसे गोख्रों नेमखान्थि। मेट्रिक आनजादाव फेल जानाय फरायसाफोरनि थाखाय गोख्रों नेमखान्थिखौ फोसावनानै होदों। बे गोदान नेमखान्थिनि बायदिब्ला जाय फरायसाफोरा मेट्रिक आनजादाव फेल जायो बैसोर फरायसाफोरा थाखो खथायाव थायालासेनो आनजादखौ होफिननो मोननाय नंलिया। आथिखालाव बै फेल जानाय फरायसाफोरा 14 आगस्तनि गेजेरावनो मुं थिसननांगोन आरो फरायसालियाव नुजाथिहैथारनांगोन। बिटिसिआव कन्ट्रेक्चुएल आरो फिक्स पेआव साख्रि मावबाय थानाय बिजाथिफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। बे बाथ्राखौ बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि बिथाङा खौरां बिजोंनि सिगाङाव बुंथिनानै होदों। बिथां हाग्रामा महिलारिनि बायदिब्ला बिपिएफनि सरकारनि समाव जायफोरा गेस्ट हाउस, सेक्रेटारियेट आरो डिपार्टमेन्टेलजों लोगोसे जायखिजाया डिपार्टमेन्टफोराव फिक्स पे आरो कन्ट्रेक्चुएलआव साख्रि मावनाय बिजाथिफोरनि थाखाय साख्रिखौ फैगौ मार्च दानाव रेगुलार खालामनानै होनाय जासिगोन आरो सेलारिफोरखौबो रेगुलारै मोननो हासिगोन होननानै चिफ हाग्रामा महिलारि बिथाङा रोखायै फोरमायथिना होदों। गुवाहाटीनि खारगुली ओनसोलाव पुलिसआ नायबिजिरनानै गोबां बिबांनि सनाखौ जब्द खालामनो हादों होननानै मिन्थिनो मोननाय जादों। लाटासिल पुलिसआ 38 किल'ग्राम सनाखौ बोखांनो हायो, जायनि बेसेनखौ 54 कौटि रांनि जागोन होनना सन्देह खालामनाय जादों। नायबिजिरनाय समाव पुलिसआ गंब्रै मबाइल फन आरो नोगोद रांबो मोननो हायो। बे केसनि सायाव पुनेनि थागिबि अक्षय बान्सारखौ जिम्मायाव लानो हायो होननानै मिन्थिनो मोनदों। बिखौ गोबां सेबनायनि उनाव लाटासिल थानायाव दोनो। आथिखालाव सनाखौ मोजाङै नायबिजिरनाया सोलिगासिनो दं होननानैबो मिन्थिनो मोननाय जादों। बिटिसिनि फुड एन्ड सिभिल साप्लाइ बिफाननि इएम लक्की दासनि बाखनायथाव हाबाफारि। अफिसारफोरा मावना दिन्थिनो हायै खामानिखौ थांनाय सानखालि इएम बिथाङा मावफुंना दिन्थिदों होननानै मिन्थिनो मोनदों। गोबाव समनिफ्रायनो क'क्राझार सहरनि गुबुन गुबुन दखानफोरा जोबोद लेथ्रा थासारियाव सोलिगासिनो थानायखौ नुनो मोनदों। दखानदारफोरा गोसो बायदि जाग्रा आदार, मेथाइ, गोदै गोबाबफोरखौ बेसेन बारायना साब सिखोन गैयैखौ गोख्रों नोजोर लाखिनानै थांनाय सानखालि इएम लक्की दासआ हरखाबै सिग्रोमहैदों। एरैहाय क'क्राझार सहरनि गंसे गोजामथार साहा गला एलएमबि गलानिफ्रायबो कमार्शियेल गेस सिलिन्डार बाहायैनि थाखाय गंब्रै गेस सिलिन्डारखौ लानानै फैदों होननानै मिन्थिनो मोननाय जादों। रायमना जंगल रिट्रिटआव थांनाय सानखालि गोदानै सुइमिं पुलखौ बेखेवनानै होदों। सुइमिं पुलखौ बिटिसिनि टुरिज्म बिफाननि डाइरेक्टर जयन्त शर्माया बेखेवनानै होयो। गोलोम बोथोरनि समाव दावबायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। जायफोर गोलोम बोथोरनि समाव गावसोरनि गथ' गथायफोरखौ लानानै रायमना माहारियारि पार्कआव बेरायहैनो गोसो बिसोरनि थाखाय रायमना जंगल रिट्रिटआ मोजां खौरां लानानै फैदों। रायमना जंगल रिट्रिटआव थांनाय सानखालि गोदानै सुइमिं पुलखौ बेखेवनानै होदों। बे सुइमिं पुल बेखेवनाय हाबाफारियाव
हाबाफारियाव भुटाननि आलासि आरो गोबां माननि आलासिफोरजों लोगोसे बर' सावथुन मुलुगनि फावखुंगुर अम प्रकाश खेरखातारि, बरसारानि बसुमतारि, सोनाब बंगनि इउटुबार ख'रु नार्जिनारि बिथांमोनाबो बाहागो लायो। मख'नो गोनांदि बिथांमोना बे रायमना जंगल रिट्रिटआव सुइमिं पुलजों लोगोसे जिप लाइन, जिपसि साफारि, हमस्टे, गथ'फोरनि गोबां रोखोमनि गेलेग्रा आरो मोजां रेस्टुरेन्टनि सुबिदाखौ मोननो हागोन। रायमना जंगल रिट्रिटआव सुइमिं पुल बेखेवनाय हाबाफारियाव बाहागो लानानै गोजोननाय फोरमायदों बर' सावथुन मुलुगनि फावखुंगुर अम प्रकाश खेरखातारिया।